এক মাস সেখানে চিনি সিভিল সোসাইটি ত্রিপুরাসাদ দফারক 8টা দাবিनो তিনি যে जोंरो सयतानि सिमिनो गयनि रामचंद्र गार्डनि बिसिम कलायजाक बेलफां गामियाव जों गोबांमा रामचंद्र गार्डनि बर' रक एसे टिप्रासा होनाय जों दिनै कुनु पार्टियाम जों हानि बुसा होनाय जों दिनै अर लामा कासलाय दलायो मेन दाबिथ' इलिगेल माइग्रेन्ट माने बांलादेश म्यानमार नेपाल जे जागोन फांखौ त्रिपुराव जे अबैधभावे हाबजाक उ बर' रंनो चिनो तो खाय कारिना बागै चिनि मेन दाबि ते डिस्ट्रिक्ट वाइज ड्राग्स फुड गठन खायै ओ जागाव उ जे इलिगेल माइग्रेन्ट रंनो दाना बागै चिनि मेन दाबि आबन बर' तंगतिनि त्रिपाक्षिक एकर्ड त्रिपुरा सरकार इंडिया गभर्नमेंटे त्रिपुरा मथा तै जे चुक्ति माने तै आबन बादा तंगो इटिटिएफ एनएलएफटी ते इंडिया गभर्नमेंट जे त्रिपाक्षिक चुक्ति माने आबरनो कार्यकर खायना बागै चिनि मेन दाबि तै त्रिपुरा हास्तेव इंटरलैंड पार्टमेंट खायना बागै चिनि अ दाबियो दंगो जों दिनै कुनु पार्टिया अर जों त्रिपुरासा दफा थांना बागै जों अर दिनै अंखलायजाक केबो माइसे एक फुङाइसि सिरि सारा पास्ता मिसिं अर चिनरो जमाय दंखा जों चिनि बन टाक्स रति सक्सेस जों 9टानि परे पिकेटिं अंखरनाय पुरा रामचंद्र घाट चिनि रामचंद्र घाट जे विधानसभा क्लाइमानि चिनि जे अ जागाव जों दिनै ते 9टा 9:30 दिगिव जों चिनि अरनि जे दफाना हामजांनाय जत बरफ खायो जों पिकेटिं खायना अंखरनाय Benar nih, 24 घंटा bisa angkat jagung mani. Mana tamu kan sukses dong. सक्सेस न वान सुकिनो खायो जेकुनु आन्दोलन खायमान कासे फल फायो उल सिकांगु आसकसे जों जे त्रिपुरा जे टीटीएडीसी मामा ब 1967 हइते टियुजेस रक आन्दोलन खायसे चिनि 84 मानो गोबां मा राज्य त भारत बर्ष स्वाधीन पुरो कयटा राज्य तमा 16टा राज्य तमानि तिनि 29टा राज्य अंखा आमदे हेकेना जों आन्दोलन खायमा थानाय सालसा माननाय टियुजेस जे आन्दोलन खाय 17 बोसोरनि परे टीटीएडीसी मानंगै जोंबो चिनि म चुक्ति जे खायमान त 18 मासखौ जों बोसोगाङाव तिबा आन्दोलन खायथानाय जमाय